वानसार खालायनाय बोसोरखौ मा बोसोर खालाय गाबले थाइमैया तबे आंनोरनो थानानै नायो जों सिलायरमै सबा खालायफ्रो उयागो ट्राम उयागो ब्राम खारिखायनो अनेक बर खारि खुलिका नरमनि ओ दिगेलेन गोबां मा खारका ओ बरका थाल खारका बुरा खानि खारका ओ जम्पु जला ताकार जला ओ गाबदरेन फ्रायनो खारबे फाइ लुखार खिना लुखारका आबसे को इंटरनेशनल ह्यूमन राइट्स डे 10 तारीख डिसेम्बर को आ बुरीमा खाय बुफ्रो खाय 16 तारीख डिसेम्बर खाय बांग्लादेश नि विजय दिवस बरक युद्ध खायजी दिमानि दिवस आ दिन बतांगै ओ खुमो दंगो बआ दिन मुंगो एगो जोंगो खा गैदरिंग खाय ह्यूमन राइट्स दिवस खायनि पालन खायजा तांगै खायजा बा बेनि उद्देश्य दंगो बांग्लादेश सिरंनो खायले से बांग्लादेश विजयनि दि उत्सवनि दिन बआ दिन आरो सभा खायो ओ सिगांगो कयेक दिन आगे खुमो दंगो मीटिंग खायनाय नैसिनि साब जुनालनि खायजा हल न दंगो आइसा दरखास्त निफ्राय आइसा को खुंजाखौ हिंगाखाय आरो थां साइका सार सीपीएम रक ओ पाटाल फैनानै दल रक जागा सानले चेर मिटिं खायना हल बारा दिना रायजोबो एकदम को खुंजाक इंग्लिश बाय दरखास्त सुजाक नायका गान थाका नों ओ सिगां दिसिन महाराजानो बरक दागा सफा खालायमानो खलायमानि बुलायमानि नों किसिनि ओ जुनाल अफिस बुलायनो बगै बंनो जागा दिनानै का आमखाय जागा सारा आमरिया न हिन दङ सौ नों ताबुनो बिसिनो फोन खायदि ता चिठि सारि तेंगाबो रिमांगला खने अरो गुनुगुल खायमांगला खने रिनि खा पाताल कइनां खा मुतुइ बरक नरक जत्तन कामियाम सायो मुसौलु गाय तो रिबले दुछेबो बाक्सा गाय तो दुछेबि मे लाठी दो ओ पाताल कइनां खा आमते दुछेब जा लाठी रिनाय गाय बकेमनि पखनाया ओ राजा साखायबो बंग गगला निनि एनआरसी केस नि प्रू बुबाकरा जतन नुखा चिनि बरम गना जतन स्प्रदेय बिकेरां खल नुखा थांका जोंहा प्रू जारा सिलाय बाय जबा खायै जों ओंबा टिवाइपिसि नि खायतले बुबाकरा नुखा बगलनि जों थांका बुबाकरा साव जों थांजाका एनआरसी केस खायनि जों सय खिजाबले बखाय खायमिया राजा लगी तक बदि खिरो निले राजा ने हावति तंगुंगे काय निले बरन को खायबा हा ताबो खाय कुनो जागा नखरि माया मिकु हाफ्लक तो ताबो पेप्लाय माया हाय उन दङ मिटिं खायमिया बुजांना किरि जागो अनेक खाय ताबो एगो खाय दल याकारि थायो ए अमरनो सिनिन नागाने बंखा बसाब विश्व हिंदू परिषद उत्तर पूर्वांचल ने विक्रम बहादुर जमातिया नि गुस्ती ओ नरक आगिबो सिमना मेलाव थांगा काय ओ मोहनपुरनि सुंदे किनारो मेलाव थांगा नुना आरो फुतला नाच मोसायो यांगा मोसाओ साकातो देखै हाय हाय काय कासा रमै मोसायो बंखा आमते या हाय विश्व हिंदू परिषद नि ओ फुतला बाहायते मोसायो जाबाय दङ एकावर फाके पेव हिंगाखाय कोन समयखाय खायनाय महाराजनि अरो दफा हांखाय जखन बिनि बन जनगण सापर्ट खाय गेला एंगेंगो थांमायांगला गाबुका बुबगरन थानि खायफैनाय जे मात्र किसे बिनि बरक बांखा आफुरका ब महाराजनो नरै ब आलकादा थानानै बखाय अमरनो सिनिना नांगोसों जदि तिनि बुबागरानि कयमुंबाय आहाबान खायमाबाय दिनै आईएनपीटी दिनै हुई फाइमान खाय त्रिपुरा स्टेट पार्टी हुई फाइमान खाय जत पार्टी नो हुई फाइमान खाय जों पाताल फैनानै तानि बेबाग नों पाताल फैनो तमाबले नरबत बरम रि बुबागरा एदिसे बसाना बले सिप दिखाबले एके जेने मुसु दिदा बन नन रिमान सिनोबे हा निनि बुसानो जे सारमासे दलो रां रिमान बा रिउइ माया आबो बेसे कोइ थांगाबो आगे खाय बुबागरा आय ब्लक तमन अल खाय प्रेस मीटर मुखा प्रदर किशोर देवबर्मा जेमन बुफायो बिन काकानि बुसरा हाय এই হইল অবস্থা। আছে
बै सम्पर्क दंफां करिफानोन अ हानि बुबागारले बिनि प्रदेशिन सम्मान दंनानै नांगौ हा सम्मान खायनो नांगौ हानि बुबागारांगै राजनीति बाय जों बुबागाराव तामनि बागै सम्मान खाय जों तिप्रामता खायबिले बुबागाराव सम्मान खायबा अ हानि बुबागरा अ हानि मालिक ब आबुन बागै जों बनो श्रद्धा खियो जों बनो खुलुमो